जेराव दङ नोङो फैथार बिमा फैथार आरो पम्बित बसुमतारीनि बिसि ललिता बसुमतारीया गोमानानै दं। सानै हिनजावसा गथ' आरो सासे फिसाज्लाखौ नागारना गुबुनजों खारफालांदों। आंनि हिनजावा थांनाय सनिबार 12थानिफ्रायनो गोमाना दं। फिसायनि मेगनाव बोहैदों दुखुनि मोदै। जेराव दङ नोङो फैथार बिमा जेरावखि थाया न'आव फैफिनजानो हास्थायदों फिसाय पम्बित बसुमतारीया। फैथार आरो जेरैखि जायाबाबो नों फैथार आं न'आव। सोरबाफोर जुदि ललिता बसुमतारीखौ नुयोब्ला 76369 आव कल खालामना फोरमायथिहरनो खावलायदों। बुंबाय आंनि हिनजावा थांनाय सनिबार 12थानिफ्रायनो गोमाना दं। खामानि मावनो थांदोंमोन माबायाव आन्द्रानिफ्राय फैबाय आंनो फैसा सैसा हरलायबाय। फैनानै माबायाव रङियानिफ्राय ओंखारनायाव लोगोफ्रा ज' थांसै होनना बुंबायनो लोगोफोरनि सिगाङाव बुंबाय आं बिनानाव दङ बिनानावनाव हाबलांगोन आं गाबोन देवबारफोरावसो मोनहैनो हागौ खोमा न'आव होननानै बिदि बुंदोंमोन। ओमफ्राय दा आं फन लायो मबाइला दिनैसिमबो माने सुइस अफ। दा आङो माने ओरैबो गैलानाय बिमादैया खोन्थाहरदो बिमादैनि थाखायसो आङो दा खबरखौ मोनदों। मादैया आङो गारि गाखोफिनबाय बे हौवा मानसिया माबानि गरेस्वरनि फिसा सासे दङनो ओमफ्राय बिनि हिनजावा खारनायनो। ओमफ्राय बे बुंनायावसो आं मिथिबाय दिनैसिमबो आंबो खामानिसो मावनो थांदोंमोन बिफा फिसाला जों अरुणाचलनिफ्राय आं दिनै मोननानै फैनाय जादों आरो खबर मोननानै माने। आरो फिसा साथाम दङ फिसा हौवा गेदेरा बिरन्जय बसुमतारी नैयो जाबाय पुर्निमा बसुमतारी ओमफ्राय सासेया गेवलां बसुमतारी। बेखौ गारनानै मानो थांनांगौ खमसे खम बिमा नोङो फैथारनांगौ नोंखौ आं मुगैयाबो नों थांदोंबाबो नों फैथारनांगौ आंनि न'आव जेरैखि जायाबाबो नोंखौ आं जेबो खालामा गथ'फोरनि मरम गैया नामा नोंखौ इसेबां आं अनो नों मानो बिदि जानांगौ बिमा फैथार नोङो जेराव दङ नोङो फैथार बिमा फैथार आरो जेरैखि जायाबाबो नों फैथार आं न'आव। आं नोंखौ सिख्ला सेंग्रा समावनो आं मोजां मोननानै लाखानाय आं दिनैसिमबो नोंखौ जेबो बुङा जाहैदोंमोनबाबो माब्लाबा बानलु संख्रि जायो नों फैथार बिमा दै नों फैबानो जाबाय आरो आं नोंखौ फैबाबो लागोन आं माने नों जिमान जि जादोला थेवबा बेखौ सानला नों फैबानो जाबाय आरो फैथारनांगोन बिमा नों गथ' फिसा साथामनि मोखांखौ नायनानै। न'खराव जेबो जायाखै आंनाव न'आव मानो होनबा आं बिखौबो नुवाखै आंखौबो बि नुवाखै आंथ' खामानि मावनो थांखाबाय आं मा खामानि मावनो गैयैयावसो बियो खारखोमा लांनानै खामानि मावहैदोंमोनबो थेवबाबो फैनायाव मानो बिदि जानांगौ बे जेबो जोंजों माबा जायाखै माने।